जम्मु आरो काश्मीराव फिन आरोबाव उदखारिनि गाग्लोबनाय जाथाय। बे गावलायनाय जाथायाव हादरनि सानै जुवाना मुंख्लं। हादरनि उदांस्रि सान फालिनायनि सिगांनो जम्मु आरो काश्मीराव फिन आरोबाव उदखारिनि गाग्लोबनाय जाथाय। मख'नो गोनांदि थांनाय माखासे दाननिफ्रायनो जम्मु आरो काश्मीरनि गोबां हालामफोराव उदखारिनि गाग्लोबनाय जाथाय जागासिनो थानायनि खौरांखौ जों मोनगासिनो दङ। बेबायदिनो थांनाय साननि मोनाबिलि समाव जम्मु आरो काश्मीरनि अनन्तनाग जिल्लायाव रैखाथि हान्जा आरो उदखारिफोरनि गेजेराव गुलि गावलायनाय जाथाया जायो। ककेरनाग बेल्टनि गोजाननि अहलान गगरमान्दु हाग्रायाव उदखारिफोर थानायनि इन्टेलिजेन्स रिपर्टनि सायाव बिथा खालामनानै रैखाथि हान्जानि सिग्रोमनायाव थांनाय सनिबारनि मोनाबिलियाव बे गावलायनाय जाथाया जागायो, जेराव हरसे गुलि गावलायनायाव सानै थागिबि आरो साद' रैखाथि मावफारियानि गोब्राब जोखोम जायो। जखम जानाय सुबुंफोरखौ रैखाथि होनो देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन, नाथाय दुखुनांथावै जखम जानाय साथाम सुबुंफोरा दिनै फुंनि समाव जिउ गोमायो। जिउ खहा जानाय सानै रुनियाफोरखौ हाबिलदार दीपक कुमार यादव, लान्स नायक प्रवीण शर्मा होननानै मिथिनो मोन्दों। खारखोमानाय उदखारिफोरखौ हमनो रैखाथि हान्जाया थाद'नाय गैयै सिग्रोमनाय हाबाफारिखौ लागासिनो दं होनना बे समाव मिथिनो मोन्दों।